धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयरामपुर पन्चायतनि सिङाव थानाय फरेस्ट रिजार्भनि हायाव अरुणाचलनि थराजान आदि बस्तिनि सासे सुबुङा फरेस्टनि हायाव न' लुदोंमोन। नाथाय बे न' लुनायखौ धेमाजि जिल्ला फरेस्ट बिफाननि सोद्रोमाफोरा फैनानै बे न'खौ सिमफायो। बे खौरांखौनो दिनै बड'लेण्ड बुब्लि खौरां बुथुमगिरि बिमल गयारी आरो आर'नाइ रादाबनि खौरां बुथुमगिरि दनेश्वर बसुमतारीखौ बे खौरांखौनो फोसावनो थराजान आदि गामिनि मुस्रि यमफाक मुंनि सासे सुबुङा लिंहरो। बेनिखायनो जाथाय जानाय जायगायाव रादाब बुथुमगिरिफोरा थांदोंमोन। बे समावनो न' सिफायजानाय सुबुङा खौरांगिरि सानैखौ सिलाइ लानानै गुलि हगारगोनां होननानै होसोदों। खौरांगिरि सानैया खुनुरुखुमैसो गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। आरो बे समाव बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाबनिफ्राय धेमाजि जिल्लानि बरदलनि पुलिस थानायाव गांसे एफआइआर होनाय जायो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयरामपुर पन्चायतनि सिङाव थानाय फरेस्ट रिजार्भनि हायाव अरुणाचलनि थराजान आदि बस्तिनि सासे सुबुङा फरेस्टनि हायाव न' लुदोंमोन। नाथाय बे न' लुनायखौ धेमाजि जिल्ला फरेस्ट बिफाननि सोद्रोमाफोरा फैनानै बे न'खौ सिमफायो। बे खौरांखौनो दिनै बड'लेण्ड बुब्लि खौरां बुथुमगिरि बिमल गयारी आरो आर'नाइ रादाबनि खौरां बुथुमगिरि दनेश्वर बसुमतारीखौ बे खौरांखौनो फोसावनो थराजान आदि गामिनि मुस्रि यमफाक मुंनि सासे सुबुङा लिंहरो। बेनिखायनो जाथाय जानाय जायगायाव रादाब बुथुमगिरिफोरा थांदोंमोन। बे समावनो न' सिफायजानाय सुबुङा खौरांगिरि सानैखौ सिलाइ लानानै गुलि हगारगोनां होननानै होसोदों। खौरांगिरि सानैया खुनुरुखुमैसो गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। आरो बे समाव बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाबनिफ्राय धेमाजि जिल्लानि बरदलनि पुलिस थानायाव गांसे एफआइआर होनाय जायो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।